मैया बेलासिनि थिक 5टा सारि 5टा बिदि समाव दतमा खाथियावहाय रबिराम सारनि मोनसे मिटिं जादों। बाय मिटिं जानायावहाय मोनसे जिनिसबो नुदों जेला जाफुबाय थानाय ना। तो जिखियानो जाया माने बे ट्रेक्टराव मा लांनायमोन आं बेखौ लाबोगासिनो दङ दाहाय लाबोफिनगोन। भिडिअ क्लिप्सबो दङ, गासिबो दंजोबो माबायदि दंफां बोलाङो नङा होमबा। ओरै सोरनि बोलो मोननानै सोरनि अक्सिजेन मोननानै बे ट्रेक्टराव एफा गिदिर गिदिर दंफां बोलांनो मोनखो नङा होनबा। सोर अक्सिजेन होखो बिसोरनो, जाय दंफां बोग्राफोर बिसोरखौ। मोनसे अक्सिजेन मोनाब्लाथ' बियो माबा बोनो मोना ना। जेखियानो जादोंला आं बेखौ दाहाय लाबोगोन भिडिअखौ। लोगोसे नैबे हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव माबायदि डेभेलपमेन्ट जादोंमोन आरो मानगोनां श्रीजुत प्रमद बर' दैदेननायनि समाव बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव माबायदि डेभेलपमेन्ट जादों नङा होमबा। दागा फाल्ला सुलायनायनि बाथ्रा ओंखारदों पलिटिकेल राव, थेवबो सोरबा सासेया सोरबा सासेखौ सोंखारिनाय, सोरबा सासेया सोरबा सासेखौ बाथ्रा बुंनाय नङा होमबा। बोलोजों नंलाया पलिटिकेलना, खुगाजोंसो मेलेमजोंसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायो। तो जों बिनिनो माखासे भिडिअ क्लिप्स दंबावो आंनावहाय कयेकटा। गोलावथार दङ, नैबे गोलाव जागोन भिडिअआ एसेब्लाबो, नोंथांमोना नायब्लासो बुजिगोन, नायाब्लाथ' आरो बहाथो बुजिनाय नङा होमबा। माखासे बाथ्राफोरा मैया मोजां मोजां बाथ्राखौनो होनदों होननायालाय, ओमफ्राय नैबावहायबो एफाराब गाज्रि जानाय ना। नैबे मोनसे आरो बे मोनसे फैनो थांगासिनो दङ, बावहायथ' रावा थिगानो, गाज्रि नङा। सोरबा UPPLखौबो बैखौबो बारा बुंलायनाय गैया, मोजाङानो, बे साबसिन जागोन बेखौ खोनासंनाय। थेवबो नैबे मोनसेया एसे हेभिसिन जादों, एसे खोनासंना लानि दे। जे जिनिसा जोंनि जायगायाव गैयामोन। हाग्रामानि खुंनायनि दिनाव इउनिभार्सिटि जादों, बेखौथ' नों मानिथारनांगोन जे इउनिभार्सिटिया जोंनाव गैयामोन। हाग्रामा महिलारिनि सासननि दिनाव CIT जादों, इन्जिनियार फरायनो, डक्टर फरायनो, MA फरायनो दिनै बेफोर गासैबो जाजोबदों। लामा गैयिया लामा जादों, जाम्फै गैयियाव जाम्फै जादों, दालां गैयियाव दालां जादों, मोजां मोजां स्कुल बिल्डिं, कलेज बिल्डिं न' जाबोदों। मा जौगाखाङाखै? अनेक जौगाखांदों। सानथ्र'हायि बर' फिसाफ्रा साख्रि मोनदों, सानथ्र'हायि बर' फिसाफ्रा साख्रि मोनदों। न'खर न'खर साफ्रोमबो मोनजोबाखै जानो हागौ, खिन्थु गेलु फालु जोंनि बर' बिदा फंबायफ्रा साख्रि मोनबोदों। बेखौथ' नों नंखाय होननो हाया। सानथ्र'हायि जोंनि हिनजाव माने जोंनि बिब' बिनानावफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव फैसा मोनबोदों, ग्रेन्ट मोनदों, न' मोनदों। IAY नि गामि गामि लामा जादों, पाका रड जादों, CC ब्लकनि लामा जादों। सानथ्र'हायि गरिब गुन्द्राफ्रा सुजुग सुबिदा मोनबोदों। साथा लावथि नोङो बे कम्बल दुसानिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां सुजुग सुबिदा रायजोफोरनो फिसा फिसानिफ्राय आरम्भ खालामनानै गिदिर गिदिरसिम सुजुग सुबिदाखौ हाग्रामानि आमोलाव मोनबोदों। हाग्रामानि आमोलाव हाग्रामा महिलारिनि सरकारा होबोदों। खिन्थु नोंथांमोनहा नायदो दानि गभर्नमेन्टआव मा मा होदों, मा मा होआखै। दानि गभर्नमेन्टआ जेबो होनो हानाय अबस्थायाव गैया। मानो? बिथांमोनहा सरकारखौ दिनैहाय दिसफोरखौ जायफोर खुंग्रा, दिसफोरखौ सालायग्रा बेबायदि हानजाफोरनि दारैसो बिसोरो लागामखौ हमजागासिनो दङ। दिसफोरनिफ्रायसो दिनैहाय दानि UPPLनि खुंगिरि नेताफोरखौ नाथार सुनानै बे लागामखौ हमै हमैसो दिनैहाय बिथांमोनहा सालायजागासिनो दं। जेबो मावनो हाया बिसोरो। माबा मोनसे जुदि नोंनि हारिनि, नोंनि ओनसोलनि खामानि मावनो नागिरोबा बेनि थाखाय थाखा नांगौ, फैसा नांगौ, बेनि थाखाय स्किम हमनांगोन। दिनै आसाम गभर्नमेन्टआ हरा। मानो? बिथांमोनहा बे ओनसोलनि जौगाखांनायखौ लुबैया, जोंनि हारिनि जौगाखांनायखौ लुबैया, आइफोर आफा रायजो राजाफोरनि रांखान्थि हालोदा मोजां जानायखौ लुबैया, जोंनि जायगानि बिदा फंबायफ्रा गोरों गोरा जानायखौ लुबैया। दा बे खार'नाव आसाम गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि दिनै दैदेननाय UPPL हान्जाखौ सरकाराव नाम मात्रल' फज'नानै दोनदों। जेबो खामानि मावनो हाया, बिसोर मावनो हायाखै। बे जों बुंनाय नङा। आइ आफा रायजो राजाफ्रा गामि गामि नोंथांमोनहानो बयबो दिनैहाय मा लेखा गोरों, मा लेखा रोङै, मा साख्रि मावनाय, मा साख्रि मावै,
हाल खेदाल मावनानै जानायनिफ्राय आराम्भ खालामनानै दिनै हाजिरा मुजिरा रिक्सावला थेलावला गारियावला जेसेबां थाखोनि मानसिफोर दं बिथांमोनहा बयबो रायलायो दा जे गोदो हाग्रामा महिलारिनि आमोलाव गासैबो जिनिसा रम रमिया बिराद मोजाङै सोलिबोदोंमोन बयनिबो आखाइ आखाइ फैसा थाखा दंमोन बयनिबो स्पि स्पि फैसा दंमोन न'खर न'खर बाइक दंमोन न'खर न'खर गारि बायनानै लानो हानाय जादों गामि गामि मोजां मोजां न' बां लुदों मानसिफोर टाउन सहराव थांनानै हा बायनानै मोजां मोजां बिल्डिं दालान लुदों फिसाफोरखौ इंलिश मिडियाम फोरोंहोनो हादों मोजां मोजां माने न'खर संसार दानायाव सोलिबोनो हादोंमोन बेखौ बयबो बुङो दिनैनि दिनाव नायदो दाना बै रमणी आश्रमनि हाथायाव बै नोंथांमोननि लावदंगानि हाथायाव दखानाव मा रायलायो जे जिनिस बायनो मानसिफोरनि पकेटाव फैसा गैया बायग्राया गैयाबा फानग्राया सानसे थाल्ला जगथाबनानै फाननो नागिरबाबो एसेल' जिनिसखौबाबो फाननो हानाय नङा गोदो होनोमोन गोदो हाग्रामानि आमोलाव मानसिफ्रा 5 केजि 10 केजि अमा बेदर बायोमोन सानसेयाव 10ता गाहाम अमा जोबोमोन लावदंगायाव रमणी आश्रमाव दा दिनै हाग्रामानि माबा सरकार गैला नालाय प्रमद बर'नि सरकारनि आमोलाव ससेबाबो बेखौ फाननोनो हाला मानसिफ्रा जेराव 5 केजि बायोमोन दा 1 केजि बायग्रा मानसिया ओंखारला बेबायदि रायलायनाया अनेक हाथाय बाजाराव सोलियो मानो बेफार बानिज्य खालामग्राफ्रा बुङो हाथायाव फैसा गैला मानसिफोरनि पकेटाव फैसा गैला जिनिसफ्रा फाननाय बाननाया जाला आगोलाव जेरैबायदि फाननाय बायनाया जासोगारोमोन बायख्रुब बायख्राब फानख्रुब फानख्राब हाथाय बाजारा मोजाङै रम रमिया सोलियोमोन दिनैनि दिनाव दा गैला मानो गैला जे मानसिफोरनि फिसायाव न'खराव फैसा गैला माब्रै फैसा थागोन जुदि नोंथांनि फिसाफ्रा दिनै माने खामानि मावनो हानाय मानसिफ्रा साख्रिबो मोनलाबा बेथन मोनला फैसा गैला माजों बायगोन साख्रि मोनाखसै गामियाव एमजेन रेगानि खामानि PWD नि खामानि WPT नि खामानि CD फान्ड PNRD नि फान्ड ब्लकनि किलु फालु गोदो खामानि मोनोमोन जोंनि सेंग्राफ्रा ग्रुप ग्रुप जानानैबो मोनो गावबागाव सानै साथामजों ज' जानानैबो मावोमोन बेबायदि सानथ्र'हायै खामानि जोंनि सेंग्राफ्रा जोंनि आइ आफा रायजोफ्रा गामियाव बयबो मावनो मोनोमोन आरो फैसा बिदिजों फैदोंमोन दिनैनि दिनाव दा नैबे प्रमद बर'नि सरकार जे सोलिबाय थादों जोंनि सेंग्राफ्रा गामि गामि जेसेबां दं लेखा गोरोङानो होन दिनै लेखा रोंदोंबाबो साख्रि मोनाखै बेनि न'खरा माब्रै मोजां जागोन बेनि न'खराव फैसा बोरै फैगोन बायनाय फाननाया बोरै सोलिगोन सानथ्र'हायै सेंग्राफोर दङ बेखार लेखा रोंनाय लेखा रोङै दिनै कन्ट्राक्ट गैया बिजनेस गैया एमजेन रेगा गैया CD फान्ड गैया PNRD गैया PWD नि जेबो खामानि गैया मानसिफ्रा बबेनिफ्राय फैसा मोनगोन दाना बे जोंनि बिदा फंबायफ्रा सेंग्राफ्रा बहा माबे खामानि मावनानै बोरै इनकाम खालामनानै बिसोरनि पकेटाव फैसा फैगोन गैया फैसा गैया जायनि थाखाय दिनै दतमा हाथायाव जेरैबायदि बेसाखिना जानांगौ बिदि जाला रमणी आश्रमनि हाथायाव सेरफांगुरि हाथायाव जेरैबायदि बायलायनाय फानलायनाय जानांगौ बे जाला बिजनेसा डाउन जालांबाय एकमात्र खारना जाबाय दानि सरकारा बेखौ जानायनि गुदियाव दानि सरकारा जोंनि मानसिफोरनो जेरैबायदि थांनानै थानायनि बेलायाव थाखा फैसा खामायनायनि लामा होनो हानांगौमोन कन्ट्राक्ट थिखा बेफार बानिज्य इन्डास्ट्रि कम्पानि गायसननानै साख्रि बाख्रि मोननायनि बेबस्था खालामनानै नैबेखौ जेबो खालामनानै होनो हायैनि थाखायनो दा जोंनि बिदा फंबायफ्रा पकेट खालिजोब न'खरा पकेट खालिजोब जायनि थाखाय मा जानो गोनां जादों दा जोंनि हाबा जानाय जोंनि बिब' बिनानावफ्राबो हाबा जायै जोंनि गोरलै माने सिख्ला देलें देलें बे माबा हिनजावसा गथ'फ्राबो हौवाफोरनि खोथाथ' दोनथ'बाव गाव गावनि बिमा बिफानि न'खर आंगो गामिखौ गारनानै दिनै गुजरात चेन्नाइ तामिलनाडु बै माने गवा पुनेयाव दिनैहाय सोरबा ना फेक्टरियाव खामानि मावहैनांनो गोनां जादों सोरबा जि माने माबानि माने बबेबा फेक्टरियाव खामानि मावहैनो गोनां जादों बबेबा सिमेन्ट फेक्टरियाव खामानि मावहैनो गोनां जादों केरेलायाव बबेबा दंफां हाग्रा मिलाव केरेला गुजरातआव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों दा बर' फिसाफ्रा सानथ्र'हायै जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा न'खर गावनि बिमा बिफा आंगो बिसि फिसाखौ गारनानै आलाय आथानि गालांनानै बिदेशआव थाङै थाङै खामानि मावहैनो गोनां जानाय खार'ना बे नोंथांमोननि बे जायगायाव दंना गैया हयथ' थानो हागौ कयेकजन
खिन्थु गोबां जायगायाव गिदिंनानै खबर लाबा मिथिगोन मानसिफ्रा भट होनाय समावल' फैयो बिसोरो जेब्ला भट होनोसै बे समाव मास मोनसेसो सिगां फैयो 10 दिनसो सिगां फैयो बाखि सारा बोसोर बै गुजरातआव तामिलनाडुआव बबेबा पुनेआव मुम्बाइआव बबेबा सिप फेक्टरि बबेबा सिमेन्ट फेक्टरि बबेबा दंफां फेक्टरि बबेबा इथा बानायग्रा बबेबा ना माने पेकिं खालामग्रा नै बेवहाय लेबार मावना दंहैजोबो खार'ना बेनो आइफोर आफाफोर जोंनि बेवहाय जुदि दिनै जायफ्रा सासनाव जिरायनानै दङ बे लिडारफ्रा सरकाराव जायफोर दङ बिथांमोनहा जुदि बै सेरफांगुरियाव इन्डास्ट्रि गायसननायमोनब्ला बै दतमायाव जुदि माबा मोनसे कम्पानि खुलिनायमोनबा जोंहा खुलिनो थाखा गैया जानो हागौ दिल्लीनिफ्राय लिंबोनांगोन नोङो कम्पानि मालिकफोरखौ जोंनि जायगायाव कम्पानि गायसनहै जोंनि जायगायाव कम्पानि गायसनहै ओरै ओरै इन्डास्ट्रि गायसनहै खिन्थु बेवहाय लेबार हाजिरा मुजिराखौ जोंनि जायगानि मानसियानो मावनो मोननांगोन साख्रिखौ जोंनि मानसियानो मावनो मोननांगोन दिनै BRPL बै दालिगावनि थाव सोदांग्रा बे मोनसे बिराद गिदिर इन्डास्ट्रि बै सालाकाटिनि कारेन्ट दिहुनग्रा NTPC बिराद गिदिर इन्डास्ट्रि गभर्नमेन्टनि बेवहाय जानाय लोगो लोगो मा जादों मिथिबाय बे खाथि खालानि गामिफोरनि सानथ्र'हायै जोंनि बर' बिदा फंबायफ्रा हिनजाव हौवा बेवहाय सोरबा साख्रि मोनदों लेखा गोरोंआ लेखा रोङैफ्रा हाजिरा मुजिरा कम्पानि सिङाव फेक्टरि सिङाव खामानि मावनानै बिराद रुजु रुमु बिसि फिसा लानानै रायजो जानो हागासिनो दं खाथि खालानिया सोरबाया माने बेवहाय बे कम्पानियाव मावग्रा लेबारफोरखौ बा मानसिफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनानै सोरबा टेम्प' सालायदों सोरबा टट' सालायदों सोरबा ट्राक सालायदों सोरबा माबा गारि सालायदों नैबेबायदिजों थांनानै थानायनि लामा बैफोर जायगानि मानसिफ्रा मोनदों दा बे जायगानि मानसिफ्रा सुजुग सुबिदा मोनदों जोंबो दिनैहाय जोंनि जायगायाव बेबायदि माखासे पलिसि लानांगोन मानो मोननैल' मानो BRPL दालिगावनि मानो NTPC सालाकाटिनल' बेनि बादैबो बबेबा गसाइगावआव बबेबा दतमायाव बबेबा जोंहा माने चिरांनि काजलगावआव बबेबा उदालगुरियाव बेबायदि गिदिर गिदिर इन्डास्ट्रि गायसननांगौनि थाखाय जोंनो बाहेरानिफ्राय टाटा कम्पानियानो होन सोरबा माने रिलायन्सनि आम्बानि मोनहानो होन बबेबा बिरलामोननि कम्पानियानो होन बेखौ लाबोनानै कम्पानि इन्डास्ट्रि गायसन होनांगौ होमबासो बेवहाय जोंनि बे सानथ्र'हायै लेखा रोंनाय बेखार सेंग्रा सिख्लाफ्राबो साख्रि मोनगोन माखासे लेखा रोङै आइ आफा जायफोर माने दङ हाजिरा मुजिरा लेबार थेलाला रिक्साला गारि ड्राइभार बायदिसिना सोरबाया माने हटेल सोरबाया साहा दखान माबा माबि बायदिसिना फानलु फानला खालामनानैबो फैसा खामायनायनि सुबिदाखौ मोनगोन